Hello guys, welcome back my YouTube channel. This is Sogamsar SB. माने दिनै नोंथांमोननि सिगाङाव सोगोमसार SB आ माने नोंसिनो गोजोनथाव माने बाथ्रा बा रादाब खिथानो नागिरदों। बे रादाबानो जाबाय नोंथांमोना बे स्क्रिनाव नुखादों जानो हागौ माने BJP फ्री रिचार्ज माने BJP आ फ्री रिचार्ज होदोंनो। नाथाय बे BJP आ फ्री रिचार्जबो होआखै। कंग्रेस बा BJP देरहाबा बेफोरबायदि फ्री रिचार्ज होआ। नोंथांमोना मिथिनो हाखायो माने कंग्रेस बा BJP आ देरहाबानो बिदि रिचार्ज होनाय खोथा नङा। जि माने बेफोर फेक निउज माने मानसिफोरा सब अबा WhatsApp बा फेसबुक बायदिसिनायाव शेयार बानायदों, सोरबा फेसबुकफोराव शेयार बानायदों, बेफोरबायदि बानायना लानाङा। माने मबाइल नाम्बार बियो, बेयाव मबाइल नाम्बार होबाथाय नोंथांमोननि बा बेंक एकाउन्ट बा मबाइल नाम्बार बा बेफोर बायदिसिनानि माने नाम्बारफोरा माने मालाबा समाव माबाफोर जानो हागौ। माने नोंथांमोना बेफोरखौ थैनोबाबो बेफोरबायदि इउज बानायनाङा। BJP देरहाबानो बिदि रिचार्ज फ्री होनाय बे खोथा नङा, बा कंग्रेस देरहाबा बेफोरबायदि रिचार्ज फ्री होनाय नङा। बेफोरो ओरैनो फेक सोलिखानाय, बेफोरो फेक निउसफोरसो। बेफोरखौ नोंथांमोना बानायनाङाबो आरो इउजबो बानायनाङा। बेयाव मा बियो फार्स्टआव मबाइल नाम्बार बियो। मबाइल नाम्बार बिनानै मा नोंथांमोना ग्रुपआव माने बेसेबांबा मानसिनि शेयार बानायबासो रिचार्ज हाबो। नाथाय बेफोर सब फेलें, माने बेफोर नङानो बाथ्राया। नोंथांमोना बेफोरबायदि बानायबा बा माबाबा मालाबा समाव बेंक एकाउन्ट बा बेंक पासबुकनि बा बेंकनि बायदिसिना डिटेल्स नोंथांमोना बे नाम्बारखौ होना दोनदोंबा मालाबा समाव हेकबो बानायजानो हागौ, मालाबा समाव बायदिसिनाबो जानो हागौ। ओंखायनो नोंथांमोना बेफोर एप्सखौ बाहायनाङा आरो साबधान था। माने बेफोरबायदि BJPनि माने रिचार्ज फ्री मोनदों बा 3 मनथनि माने बेफोरबायदि 3 मास माने 3 मासनि फ्री रिचार्ज होदों, फ्रीयावनो लायाबा माथो बिदि होनना थैनोबाबो साननाङा। नोंथांमोना मोनाबो बेफोरबायदि। नोंथांमोना बेफोरबायदि मोनफेरदोंबा सोरबा मोनफेरदोंबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। मोननायाथ' रावबो मोनखाया, बेफोरबायदि रिचार्ज फ्रीबो होखाया। 3 मासनि फ्री रिचार्ज होनांगौबा हाजार मानसिफोरनो माथो सरकाराबो गोरिबबो जालांनो हागौ। बेफोरबायदिनि थाखायनो ओंखायनो नोंथांमोना साबधान जा एसे। एप्स बिदि माने लिंक शेयार खालामबानो बा रिचार्जनि फ्री मोनदों होनबानो नोंथांमोना बेफोरखौ इउज बानायनाङा। आं ओंखायनो माने थानो हायैनि थाखाय नोंसिनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब बानायनो दाबाव आरो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय माबोरै मोनदों भिडिअखौ। एसेनो